हेल' लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। आं नै दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामजेनदों, नायनो हागोन नै नोंथांमोना। आङो एसे प्रेक्टिस खालामनो फैदों नै, दिनै लोगोबो फैदों नै। खोथाफ्रानो ओंखारखाया ना मारै। गोदो बुंजोबोमोन ओरै लोगो दिगि मोनलांला जोब्बाय, जोंहा थालांबाय। गैया, खाफालावनो गैया, आफसुस। नै देग्लायनि माबायावबो आसाम पुलिसावबो गैबावासो। लोगो फैदों सासे, बे फाग्लाया हनै आग्निबिर। बावाखै, मैया सानसेल' जादों फैनाया। खारगासिनो बे। माखासेफ्रा दङ फाग्लाफ्रा, गैया खबरखौनो लानाय जाला। गावबागाव बेस्थ', जोंहाबो एसे एनै फिसा फिसौ खामानि मावलानानै दंलाबायो। नै दा फुं जानायखाय एसे प्रेक्टिसाव फैफिनदों आरोखि ना, प्रेक्टिस खालामनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सापर्ट खालाम लोगोफोर, एसे गोजौ फारसे दावखोलांनो हायो खोमा। नै बुन्दुआबो नै हास्लाबा। आं सिखारैयावनो फैनानै फाग्ला खारगासिनो दंबावो मालाबानो। एखे गामिनिनो, जोंनि गामिनिनो। A few moments later. खारखांबाय लोगोफोर, मेंसिगौ माथो। दिनै गरमथारलै, सान्दुंआबो हनै थां थां। दिनै फाग्ला गरम जागोन खिन्थु। फुङाव बेफोरबायदि एसे खारोबा देहाफ्रा थिगैनो थायो ना मा होनो लोगोफोर? सिनेमेटिक शट ना मारै? The next morning. खारखांबाय जोंहा लोगोफोर। नै खारखांनानै ओमफ्राय फुंनि ओंखाम गुदुंजों जानो मा नागिरदों। बेनो थुख्लायसै। औ नै बैनि बिबार। ओमफ्राय गाहायाव फैनायखौ माजों लायगोन? मोदोमफुल बिबार लोगोफोर, ओंखाम गुदुंजों नै सेस बेखौ लायनांगौआ। नै बिदिनो थांजायो जिंजों। मानसिया बोरै? नै गोजौआव नै बे बिफांनि नैबेयाव। औ बेलाय हरै बेलाय बे बिफांनि खाथियाव ओरै साहाजों। केमेरा कुवालिटिफ्रानो जायालै लोगोफोर। सापर्ट खालामनानै होआबा जानाय नंला। नोंसोर सापर्ट खालामना होनानै इउटुबनि इनकामजोंसो लानो हासिगोन। गाग्लिबनानै लायदो। थोबायलै फाग्ला एफा बुरजा नङा। सोर जायो लोगोफोर नोंथांमोना? सोर जायो लोगोफ्रा? एसे खोन्थाहरदो दे कमेन्टनि गेजेरजों।
ओमफ्राय बै नायनायजों लोगोसे लाइकफोर थुखावना होबानो जाबाय बिराद खनलाबायो होननानै नायनो लोगोफोर भिटामिन बेखौ बेयाव नास्राय माथामसो होनो मोनबावनांगौ ना मारै पियास दरनैसो होदो आरामनो नास्राय एकदम फ्रेशनो बाब्राब गोदान ना मारै बे थुदै मोजां जायो बिदि जाबा लोगोफोर जानांगौ नेचारेल बुस्थु ना बे भिटामिन थांसै न'आव थांनानै एसे दुगैस्रां लोबस्रां फ्रेश जानानै डिउटियाव थांसैलाय माथो खालामब्रा थाथ' लोगोफोर